बिटिएडिनि बाहेरायाव थानाय जोंनि आनडिभाइडेड सनितपुर बिनिफ्रायबो 60टा गामिया दिनै सोसनजाबाय आरो सोसनजाखांनायनि उनाव दिनै जेनाखि बिटिआरनि इलेक्सन फैगासिनो दङ फैगौ सेप्तेम्बर मासाव जानो थांगासिनो दङ दा बे हिसाबै जोंनि आनडिभाइडेड सनितपुरनिफ्राय 60टा गामिनि सानजा फाराव थानाय जोंनि जिथुनाखि बे आलुपारा बा सनापुर बा जों हारिबिल बेखिनि एरियानि बर'फ्रा गिबियै बिटिआर इलेक्सन बा भट होनो थांगासिनो दं बिनि थाखाय जोङो गफुर बासि हिसाबै जोबोद गोजोननाय दङ बिटिआर गभर्नमेन्टआ जेरैबायदि सुजुग सुबिदा होदों बे सुजुग सुबिदाखौ जों मोननो थांगासिनो दं गुबैयै जोंनि गफुर हालामा मोनसे फरेस्ट एरियायानो बांसिनमोन बेखौबो 2020 मायथाइनि जिथुनाखि बिटिआर सुक्तियाव जोंहा मोनसे दफा हिसाबै दंखायोमोन जे एफआरए 2006 बे आयेननि गेजेरजों लेन्ड टाइटेलमेन्ट होनाय बे हाबाफारिखौबो प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकारनि दैदेननाय बे सरकारनि नाजानायावनो जोङो गफुर बासि हिसाबै गोबां लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ फ्राय मोननायानो जाबाय आरो दा बेनिखायनो जोंहा बे सारनि सायाव रोजा रोजा साबायखर दङ नि थाखाय नोंथांमोननि बे ओनसोल गहपुर ओनसोला बिटिआरनि भटखौ होनो मोनगोन मा बुंगोन गिबियावनो आं बड'लेण्ड रादाब समाज बिजोंनिसिम खुलुमनाय आरो सिबिनाय थाबाय दा जोङो गोबां बोसोर बिटिएडिआव हाबनो मोनालासिनो दंमोन नङा होमबा 2003 मायथाइयाव बिटिएडि हिसाबै मोनब्रै जिल्लायाव जोंनि बर'फ्रा आलादा बड'लेण्ड दाबिनानै मोनब्रै जिल्ला मोननानै गोबां जौगाबाय सोलोंथायारि बिथिङाव सिआइटिनिफ्राय हमनानै इन्जिनियारिं कलेजनिफ्राय हमनानै बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय हमनानै गोबां अनुस्थान जौगाबाय खिन्थु जोंहा बड'लेण्डनि बाहेरायाव थानानै बेखिनि सुबिदाखौ जोङो बन्सित जानानै दंमोन साकरिनि 4 ग्रेड 3 ग्रेडखौ बिटिएडि गभर्नमेन्टआ 2003निफ्रायनो होबोबाय दंमोन बेवहायबो जोङो बिटिएडिनि बाहेरनि सुबुंफोरा बर' सुबुंफोरा जुदियो जों मोनसे समाव आलादा बड'लेण्डनि थाखाय गफुर बासियाबो बेवहाय समानै माने नांफादोंमोन खिन्थु जोंहा बन्सित जादों नाथाय 2020 मायथाइनि जिथुनाखि 27 जानुवारि जिथुनाखि बिटिआर सुक्ति जानानै थांबाय बर' फरायसा आफाद बा एनडिएबि मोनब्रै गुट बा बिदिनो इउबिपिअ बिनि दारै जोंनि बिटिएडिनि बाहेरायाव थानाय जोंनि आनडिभाइडेड सनितपुर बिनिफ्रायबो 60टा गामिया दिनै सोसनजाबाय आरो सोसनजाखांनायनि उनाव दिनै जेनाखि बिटिआरनि इलेक्सन फैगासिनो दङ फैगौ सेप्तेम्बर मासाव जानो थांगासिनो दङ दा बे हिसाबै जोंनि आनडिभाइडेड सनितपुरनिफ्राय 60टा गामिनि सानजा फाराव थानाय जोंनि जिथुनाखि बे आलुपारा बा सनापुर बा जों हारिबिल बेखिनि एरियानि बर'फ्रा गिबियै बिटिआर इलेक्सन बा भट होनो थांगासिनो दं बिनि थाखाय जोङो गफुर बासि हिसाबै जोबोद गोजोननाय दङ खारन जोङो बिटिएडि बा बिटिआरआ हाबनायनि लोगो लोगो बिटिआर गभर्नमेन्टआ जेरैबायदि सुजुग सुबिदा होदों बे सुजुग सुबिदाखौ जों मोननो थांगासिनो दं बेनिखायनो जोङो बिटिआरनि भट होनो मोननो थांनायाव जों रोजा माने गोजोननाय दङ 5 बोसोरनि सरकार खुंथाय बिटिआर सरकार बा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार बे 5 बोसोरनि गेजेरावनो नोंथांमोननि बे हालामखौ हाजोबाखैब्लाबो एसे मावनानै होबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दा प्रमद बर'निसिम मा बुंनो आङो सारनिसिम रोजा साबायखर दङ खारन जोंनि बेवहायनो दैमालु ओनसोलावनो नैबे दैमालु गोजौ फरायसालियाव माने थाखो खथानि थाखाय 50 लाख मोनसे स्किम होदों आरो खाथियावनो जोंहा दुलाराय ब्रह्म धर्मनि सासे धोरोम फोसावदिं दैदेनगिरि जा जगेश्वर बाबा बिथांनि मुङावबो मुसुखा होदों आरो जोंहा नैबे बरफुख्रि ओनसोलाव मोनसे अडिट'रियाम होदों बिनि अनगायैबो नै दिनै बा सिगाङावनो नैबे माइदांस्रि ओनसोलाव मोनसे भेटनारि फोसावलांदों बेखौबो दिनै सारनि आखाइजोंनो जोङो बेखेवदों बेखौ जोङो मिथिनो मोनदों दा बेफोरबायदिनो थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' सारनि दैदेननायाव गहपुर हालामाव सारा जिबायदि खोथा होदों बे गावनि मावनो हानाय खामानिखौ
मावगासिनो दङ। फारसेथिं गुबैयै जोंनि गहपुर हालामा मोनसे फरेस्ट एरियायानो बांसिनमोन। बेखौबो 2020 मायथाइनि जिथुनाखि बिटिआर सुक्तियाव जोंहा मोनसे दफा हिसाबै दंखायोमोन जे एफआरए 2006 बे आयेननि गेजेरजों लेन्ड टाइटेलमेन्ट होनाय बे हाबाफारिखौबो प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकारनि दैदेननाय बे सरकारनि नाजानायावनो जोङो गहपुरबासि हिसाबै गोबां लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ फ्राय मोननायानो जाबाय आरो माने। दा बेनिखायनो जोंहा बे सारनि सायाव रोजा रोजा साबायखर दङ। खारन इसेबां बोसोर जोङो मोनसे गावनि थानो थाखाय हा खलबसेबो जोंहा गैजायामोन। गावनि बा आंनि बुंनो हानाय जोंहा माने केपासिटियानो गैयामोन। जोङो मोनसे हा गैजायै हानि फिसाब्लाबो जोङो हा गैजायै हारि हिसाबै जोङो गहपुराव बांसिन बर'फ्रानो रायजो जानानै दंमोन। नाथाय जोङो बे सारमोननि दैदेननायावनो जोंनि 2006 मायथाइनि जिथुनाखि आयेन एफआरए बे आयेनखौ जोङो एन्जय बा जोङो मोननो हादों आरो माने हानि अधिकारखौ जोङो दा मोननो हादों। बेनिखायनो जों सारनिसिम रोजा रोजा साबायखर दङ आरो। नैबे समाव नोंथाङा जेखिनिखौ मोननो हादों होनदों प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्राय 5 बोसोरनि सिगाङाव 17 बोसोर सरकार सासन खालामदोंमोन बिपिएफ दोलो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव। दा बिथांनि दैदेननायाव नोंथांमोननि खावलायनाय बायदि मानो थाखाय